Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबिनि अपडेट दङ DGP नि फट' बाहायना हमजादों बाक्सानि पंकज गयारिया रायजोनि DGP नि फट' बाहायनानै हमजाना जेलाव थांनो गोनां जादों सासे सेंग्रा गावनि WhatsApp ग्रुपनि DP आव DGP नि फट' बाहायदोंमोन सेंग्राया इनफरमेशन टेक्नोलॉजी आयेननि सिङाव पुलिसा सेंग्राखौ हमदों हमजानाय सेंग्राखौ बाक्सा जिल्लानि बरबारि पुलिस थानानि सिङाव थानाय दक्षिण कसिनि थागिबि पंकज गयारि होननानै मिथिनो मोननाय जादों मिथिनो मोननाय बादिब्ला निकासि गियानपाठ फरायसालिमानि 12थि थाखोनि फरायसा पंकज गयारिया गावनि बर' गोदान भाइराल भिडिअ मुंनि WhatsApp ग्रुप मोनसेनि DP आव बाहायनानै ग्रुपनि गेजेरजों गुबुन गुबुन सुबुंफोरखौ सोंखारि जाथाव भिडिअ शेयार खालामदोंमोन उनाव बे जाथाया बाक्सा पुलिसनि नोजोराव गोग्लैनायनि उनाव गावनि फारसेनिफ्राय इनफरमेशन टेक्नोलॉजी आयेननि सिङाव मोनसे केस होनानै सेंग्राखौ हमदों बरबारि पुलिस थानानि ओसि नबजित तालुकदारा मिथिहोयोदि हमजानाय सेंग्राया गोबां साननिफ्राय DGP बिथांनि फट' बाहायबोगासिनोमोन होनना नैथियाव दङ क'क्राझार जिल्लानि श्रीरामपुराव दाखाथि जादों मैया सानावनो दाखाथि खालामनानै पुलिसखौ मोनसे रोखोमै फेजेननानै थाङो माखासे दुथांफोरा क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव थानाय बन्धन बेंकआव माखासे दुथांफोरा सानावनो दाखाथि खालामो मैया बेलासिनि 4 रिंगासोआव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा बेंकआव हाबनानै मेनेजारखौ हाथियार दिन्थिनानै 5,03,000 रां लानानै थाङो बे जाथायाव बेंकआव खामानि मावनाय सानै मावथिफोरा जोखोम जादों होननानै मिथिहोयो थामथियाव दङ कामरुप मेट्र'आव सोलोंथाइ फसंथानफोरखौ 15 साननि थाखाय बन्द फोसावदों कामरुप मेट्र'आव 1000 निबो बारा कोविड केस मोननायनि थाखाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिल्ला बेंगिरिखौ गासै सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे हस्टेलफोरखौ 15 साननि थाखाय बन्द होबथानो थाखाय बोसोन होयो लोगोसे जायफोर जिल्लाफोराव कोविडनि केसा बारायगासिनो बेफोरावबो एखे राहा लानो खावलायदों ब्रैथियाव दङ NLFB नि मोनसेल' थांखि उदां बड'लेण्ड आफादनि हेंथा मावनो नाङा होननानै प्रेस रिलिजनि गेजेरजों खावलायो मैया समबारखालि NLFB नि मोनसे प्रेस रिलिज मोननाय जायो जेराव 23 एप्रिल 2021 खालार लिरनाय दं बे प्रेस रिलिजनि गेजेरजों बे गोदान हाथियार दैग्रा आफादा गावसोरनि थांखिनि बागै फोरमायनायजों लोगोसे माखासे गोबां बाथ्रा लिरनाय नुनो मोननाय जादों NLFB आ फोसावलायनि गेजेरजों लिरदों दि गिबियावनो बयनिसिमबो जांख्रिथायारि हामलायनायखौ बावहरग्रोबाय आसा खालामो गासैबो गाहामैनो दं जों NLFB आफादा दिनै गासै बर' माहारिनिसिम मोनसे मोनथि होनाय आसा खालामो बयबो गोसोआव लागोन जोंनि थांखिया मोनसेल' उदां बड'लेण्ड मानोना थामथि बर' गोरोबथानि उनावबो जों उदां जानो हायाखै दासिमबो जोंनि गोबां जांख्रिथायारि बिर जोहोलावफोरा जोबथेसालियाव दुखु सहायनांनानै दं आरो थामथि गोरोबथानि उनावबो गोबां जांख्रिथायारि जोहोलावफोरखौ जानाय लोंनाय थानायाव पुलिस मिलिटारिया नासयगासिनो जायफोरा मोखां बिजाबाव बानसावलाबायो उदां बड'लेण्डनि ओंथिखौ बुजिनानै ला जों NLFB आफादा गासै एक्स NDP बिथांमोनखौ मान होनानै खावलायो रावबो आर्मि बा पुलिस मिलिटारिफोरजों लोगो जानानै 5 रां लानानै NLFB आफादनि हेंथा मावनो ओंखारदोंब्ला एसे गोथौयै साननाया गाहाम जागोन गासैबो बर' माहारिखौबो जों खावलायहरो जोंनि आफादनि हेंथा दामाव मानोना सिगांनि दिनाव बर'फोरनि गेजेराव एरसन एरब्र खालामलायनायावनो माखासे थांखिफोरा फैमाल जाबोदों गोबां बिथांमोनानो जोंनि आर'जलाइखौ मोनबाय जानो हागौ जायफोरा मोननानैबो मोनाखै बायदि खालामदों गोसोआव ला बिर जोहोलावफोरनि थै होनायावसो दिनै नोंसोर बिदि जानोबा थानो हादों जोंबो थैनि बदल थैखौनो नागिरनांगोन जुदि नोंसोर हारिनि मावनो नागिरनायाव हेंथा होयोब्ला आसा खालामो बिथांमोना एसे गोथौ सानो प्रमोद बर'नि खावलायनाय हादरनाङै कर'ना भाइरासनि थासारिया सानफा एफा गिख्रंथाव महर लागासिनो आसामावबो कर'नानि सन्देरनाया गिख्रंथाव महर लागासिनो बेबादि समावनो BTR नि गाहाय खुंगिरि बिथाङा गावनि मोखां बिजाबनि गेजेरजों लिरदों दि COVID-19 थासारिया हादरनाङै गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन साग्लोबसारदों बेनिखायनो ओनसोलनि साफ्रोमखौबो सांग्राङै थानो आरो नेमखान्थिफोरखौ मोजाङै फालिनो खावलायहरो फै बिदिब्ला खोनासंनि बिथाङा मा बुंदों खुलुमबाय आङो BTR ओनसोलजों लोगोसे गासिबो रायजो राजाफोरनिसिम खावलायनो सानो जे सेकेन्ड फेज जि COVID-19 बे थासारिया आसाम नाङैनो गाज्रिनिफ्राय गाज्रि जादों भारतबर्षनि गुबुन जायगायाव जेरैबायदि गिख्रंथाव महर लादों आसामनिबो दाब दाब जायगायाव
बियो बांनायनिफ्राय बांबोनो हमदों। दा बिनिखायनो आं बयखौबो खावलायनो सानो दायो जि मोनसे डाबल मिउटेन्ट कभिडनि गोदान मोनसे थासारि फैदों, बेवहाय गोदान मोनसे थासारि नुजाफैदों, बेवहाय जों बयबो साबधानै थानांगौ। जोङो इगनर खालामनो नाङा, गोबां समाव जोङो इगनर खालामफ्लाङो। दा बिसेसकै जोंनि गेजेरावबो गोबां पाब्लिक गेदारिं जानाय माखासे हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। दा नैबे समाव जि मोनसे गोदान महरै कभिड-19नि थासारि फैदों, बेवहाय गोबां मानसिफ्रा खस्थ' मोनदों आरो गोबाङानो जिउ जोबनो गोनां जादों। दा बेनिखायनो ससियेल डिस्टेन्सखौ जोङो मेनटेन खालामथारनांगौ आरो बयबो मास्क गाननांगौ। आरो बेजों लोगोसे जोङो बयबो जोंनि जि सेनिटाइजेसन खालामनाय, आखाइयाव जोङो सेनिटाइज खालामनाय एबा साबुनजों आखाइ सुनाय, बेखौ जोङो थाबैनो खालामनांगौ। आरो हानायमानि बाहेरायाव खामानि गैयाब्ला जोङो बाहेरायाव ओंखारनानै गेदारिं जालाबायियानो मोजां। बेखौ जाहाथे बयबो साबधान थायो। जायगा जायगा खोनानो मोन्दों जोंनि मानसिफ्रा गोबाङानो मास्क गाननायनिफ्राय एसे गोजानाव थानो नाजादों एबा मास्क गाननाय बायदिसिना खावलायनायफोरखौ जोङो मानिनानै सोलियाखै। बेबायदि जायोब्ला जोंनि थाखाय गोबां खहा जागोन। जोंनि ओनसोलाव मोजां हस्पिटाल गैया आरो अक्सिजेन बायदिसिनानि सुबिदाफ्राबो जोबोद खम। दा बांद्राय जायोबा जोंनि बेरामा जुदि बांद्राय जायोब्ला अब्ला आसाम नाङैनो बेवहाय गोबां मोनसे गाज्रि थासारि फैगोन। दा बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों जे बयबो सांग्रां जानांगौ आरो जिखिनि कभिड प्रट'कल फोसावनाय जादों बेखौ बयबो जाहाथे मानिनानै सोलियो, आं बेखौ बयखौबो खावलायदों।